बयनिसिमबो गोजोननाय जासिहरनाय थाबाय लोगोफोर। दिनै दंफैयो आङो चिरां जिल्ला खैलामैला VCDC नि सिङाव थानाय थेफा बाजार होननायावहाय। दा बे थेफा बाजारखौहाय पुर्निमा बाजार होननानैहाय मुं थिसननाय जाहैबाय। ओमफ्राय बे थेफा बाजारा मारै मुं थादों होननानै बुङोब्ला मोनसे समावहाय फंबाय थेफा होननाय मुं दंमोन। दा बे फंबाय थेफायानो बेयावहाय फार्स्ट टाइम दखान फिसा होदावदोंमोन आरोना, बेनिफ्रायनो बेखौहाय थेफा बाजार मुं होननानैहाय गाबज्रिनाय जादों। दा दुखुनांथावनि बाथ्रा, बे फंबाया बे बुहुमाव गैला, रुंसारि जानानै थांबाय। दा बे थेफा बाजारनि बाजार कमिटिनि मानसिफ्रा नैबे थेफा बाजारखौहाय गोदानै मुं थिसननाय जाहैबाय, जायखौ बुङो पुर्निमा बाजार होननानैहाय। दा बे पुर्निमा बाजारनि कमिटिनि मानसिफ्रा आंखौहाय मोनसे समावहाय रिकुवेस्ट खालामनायलाय, फंबाय दा बे पुर्निमा बाजारावहाय बिराद खिनाय हासुनायनि थाखाय प्रब्लेम जाबाय, दा बेनिखायनो जोङो सोलिफु सरखारनिसिम एसे रिकुवेस्ट खालामहरनि लेट्रिननि बागै होननानैहाय आंखौ रिकुवेस्ट खालामनायलाय दा बिभाग हिसाबैनो आङो भिडिअ बानायनानै आगारनाय जादोंमोन। दा फाइनालि लेट्रिनखौ बिथांमोना मोननो थांबाय। दा गोजोनथाव खौरां। दा बेखौनो आङो नोंथांमोननो भिडिअनि गेजेरजोंहाय एसे एक्सप्लर खालामना देखायनि दा बे लेट्रिना माबायदि मावजानाय जाखो। स' लोगोफोर, नोंथांमोना भिडिअखौहाय नायलांनो हागोन। दा नै ओरैहायनो खैला मैला जानानै दावखोबोयोब्लानो मोनफैयो बे थेफा बाजार होननायखौहाय। नै ओरैजोंबो थाङो, बेबो ओरै थाङोब्ला ओरैहाय मैनागुरि जानानै दावखोलांबाय, ओरैहाय मावरिया हाजोजों दावखोबाय आरो नैबेनो थेफा बाजारा। ओमफ्राय नैबेयावहाय लेट्रिन माखासे बेफोरबायदि इथाफोर सफैगासिनो दङ। ओमफ्राय बेजों लोगोसे नै ओरैबो थांबाय, बिराद गामि ओनसोलफोर दङ। ओमफ्राय ओइयाव JGM दं नै मोनसे। ओमफ्राय बेजों लोगोसे ओरै दावखोलाङोब्लाबो मावरिया हाजो मोनहैयो आरो। दा आं एसे देखायनि दखानफ्रा। दा 12था टाइम, ओंखाम जानो थांजोब्बाय दखान बन्द' खालामनानै। ओइ मादै, माब्रै खबर सबर मोजां दा? मोजां मादै। औ, ओमफ्राय दखान खुलिजेनबाय? औ, नै बेलाय खुलिजेनबाय। औ, ओमफ्राय दा लेट्रिनाथ' जाबाय ने? मा? लेट्रिनाथ' बानायगासिनो दङ? औ, बानायगासिनो दं। औ, बिराद खस्थ'मोन नामा सिगां? औ, खस्थ'मोन। हाग्रायाव थांनोबोथ' खाथियाव हाग्रायानो गैया। गैया। खिनाय हासुनाय बिराद प्रब्लेम जासिनो आरो। दा बेखायनो खावलायहरदोंमोन, दा मोनबाय आरो। दा गोबां दखानफ्रा बन्द' नै। ओमफ्राय बेजों लोगोसे आं देखायनि दे एसे। ओमफ्राय नैबेयावहाय मोनसे बर'निनो साहा दखान दङ। मथा मथि जोंनि बर' गामि गोजाखा, ग्रोम ग्रोमनो ने मादै? औ। गासिबो बर' गोजा। ओमफ्राय खबर सबर मारै मोजां दा? खबरा दासान्दि मोजाङैनो दंथ'यो। ओमफ्राय नैबेयावहाय मोनसे साहा दखान दङ, साहा गला। दा बिराद मोजां मोजां जाग्राफोरखौहाय बेयावहाय दा बेलासिबाथाय बानायगोन आरो। नोंथांमोना मालाबाफोर मावरिया हाजो फैब्ला हाबनानै जिरायनानै थांनो हागोन आरो। मथा मथि दा मावरिया हाजोआ बन्द'थ' दै, बेयावहाय सोङाब्ला गोदाव सोराव हाबलाबायनो नाङा आरो। दा बिदि आरो। बेयावहाय गालामाल दखान दं, बिराद मोजां मोजां, माने गामियाव नांगौबाथाय मोनखायो आरो, माने माबा मोनसे नांब्रबगौ जायोब्ला बिदि आरो। ओमफ्राय लेट्रिना नैबेनो, आं एसे देखायनि। लेट्रिना बेनो आरोना, नै जोबोद मोजां जाबाय। गोजौआवहाय दाहलायखादोंसो, मथा मथि थिंखि थिखोगोनदां गोजौआवहाय। दा बेबायदि आरोखि, नै बिराद गिदिर बानायबाय आरो नै दा बिदि आरो। আপনি কাম করে আছে না ইয়ার? ও, কেইদিনমান হ'ল কাম কৰা? কাম কৰা হ'ল 5 দিনমান। ওপৰত টিংকি থাকিব নেকি? জানি, এইটোতো মিস্ত্ৰীয়ে জানে, মইতো নাজানো। অ, আপনি? মইতো হেল্পাৰ। হেল্পাৰ, अ आচ্ছা, তেনেহ'লে हेड मिस्ट्रिহে गम पाब। दा बिदि आरो, जिखिनि जा मोनबाय आरो लेट्रिनखौहाय, दा गोजोनथाव खौरां। दा बेखिनिखौनो आं नोंथांमोननो भिडिअनि गेजेरजोंहाय आपडेट हरदों। Thank you so much.